आब'नि थिननाय लेखा आं खन्थाइखौ आब' दोंसे फरायनो होदो आं दोंनै फरायनोसै आब' अननानै मानोना दिनै रेनु मेमनि मोनसेबो खन्थाइखौ बेयाव फरायथिनाय जायाखै जाय खन्थाइखौ आं बिथांखौ लानानैनो लिरदोंमोन बे खन्थाइखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव गिबियाव फरायनानै होनो सानदों। खन्थाइनि मुङा गेदेमाजो। गेदेमाजो मानि जेंना गैयामोन नोंहा जोनोमनि उनाव जेब्ला नों सिमां नुनो रोंदोंमोन मोगथांखौ होसो होसो नों खारफादोंमोन गोदान मोनसे लामाजों जाय लामाया नङामोन गोथों खब्ला खब्लि खेंख्रा खेंख्रि हाब्रु आरो दै मानि जेंना गैयामोन नोंहा जा सानखालि खोलोम आरो सिलोरखौ दैनानै फरायसालि गादोंमोन बै समनिफ्रायनो आंखाल आरो जेंनाया लोगोरिमोन बै समनिफ्रायनो आंखाल आरो जेंनाया लोगोरिमोन थेवबो नागाराखैमोन थांखि हान्थिदों आरो हान्थिदों सुदि सासा जाम्फै बारै बारै मारु संदान लामायाव आगाननि नेरसोन दोनै उन जोलैनो बेगर फैयै फैयै खोथिया थिलि फोमोन गोगो जोलै दोनथुमो खुआव समा फोरोंनाय जिउनि दावहा संसारनि दावहा रायजोनि दावहा मा सहायनांबोआखै जिउआव समा फोरोंनाय जिउनि दावहा संसारनि दावहा रायजोनि दावहा मा सहायनांबोआखै जिउआव सिमांखौ गोबा गोबा रेबगननि मोदै फसर जारिमिननि बिलायाव दोनलांबाय बिमुं सहाय नांनाय खैसारनाय नासयनाय नेवसिनानै समजों दावहाथिलि थांखिनि मोन्थोर गोबा गोबा फावथायगिरि फावखुंग्रि लिरगिरि सोलोंथाइगिरि गोबां बिमुंनिगिरि गेदेमा नों रेनु बर' गेदेमा नों रेनु बर' मा मावाखैमोन नों बिलोआव फेल जावै गोरान हाथर दुख्रुब मोनहासयै गाथोनाव आसि खेथाब बेनोथ' नोंनि मोगथां जाय दुब्रि हाग्रायाव हमथानानै सुजों हाबजानाय थैसामजों सोरांनि रोदा होलांबाय सान हरनि फारागथिजों जारिमिननि बिलायाव बेनो नोंनि देरहासारनाय हारिनि सानरेबाव नोंनि बिमुं अराय गोथां नों गेदेमाजो अराय गोथां नों गेदेमाजो गोजोन्थों।